खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं ब्राह्मण बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ रोजा रोजा सुबुंनि अनसायनायजों गानजा फाग्ला बर' सावथुनखौ रिलिज खालामबाय सेथि इन्ड' बांला ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2019आ जोबनानै थांबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट UPPLनि माइनरिटि सेलखौ दाफुंनाय जाबाय बाक्सा जिल्लानि बनगाव डन बस्क' फरायसालिखौ बेखेवनाया जानानै थांबाय आइजो ट्रिपल SNGOनि बानजायनायाव बेंटल दख'रा एबसुजों लोगोसे जयै इन्टारनेशनेल पीस डेखौ फालिदों हरिसिंगा बिया बाथौ धोरोमारि लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा 27थि आध्यात्मिक आरो ध्यान सोलोंथाइ लाइमोन शिबिरखौ फैगौ 5 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायसिगोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 नं भावरा गोजा गामिनि सासे आइजोआ गोमानानै दङ बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा हांखोनि फायखि रामदास बसुमतारिनि 16थि थैनाय सान आरो 9थि गोसोखांथि सानखौ फालिदों कार्बि आंलं लांहिन दांबाला पुलुनि गामियाव जाब्रबथाय जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव रोजा रोजा सुबुंनि अनसायनायजों गानजा फाग्ला बर' सावथुनखौ रिलिज खालामनाय जाबाय बाक्सा जिल्ला बरमा मेदाघाटनि 2 ब्रादार्स एन्टारटेनमेन्ट आरो धीराज प्रडाक्शननि 6थि सावथुन गानजा फाग्ला बर' सावथुनखौ थांनाय 18 सेप्तेम्बर खालार खालि बरमा मेदाघाटनि गेलेग्रा फोथाराव रिलिज खालामनाय जायो सावथुन बेखेवगिरि महरै बर' फेस्ला मुलुगनि फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्म बिथाङा बाहागो लायो धीराज प्रडाक्शन सावथुन दिहुनथाय फोलेरनि गासै बिबानगिरिफोर आरो दिथागिरि लोगोसे लिरगिरि पंकज लाहारिनि सावथुन बेखेवनाय हाबाफारियाव फेस्ला मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारी मोनसे समनि साबसिन मिउजिक डिरेक्टरनि बान्था मोनगिरि गजेन बर' महर दिन्थिफुंसा धोरोम खुंगुर सरगियारि फावखुंगुर सोरां नार्जारि फावखुंग्रि हेलेना दैमारि रोजाबगिरि गुरु पवित्र कामेश्वर बर' आरो जनाली बर'जों लोगोसे हालामनि गोबां हारिमु मोजां मोनग्रा गेदेमा सुबुंफोरा नुजाथिनाय हाबाफारियाव मेथाइ खनगिरि जनाली बर' आरो कामेश्वर बर'मोनहा देंखो रोजाबो गानजा फाग्लाखौ स्पन्सरशिप खालामनाय एबा को-प्रडिउसार मानगोनां कल्पना बरगयारी धीराज प्रडाक्शननिफ्राय बिथांखौ नोंथांमोननि सिगाङाव गांसे आर'नाइजों मान बावनो नागिरदों बिथाङानो धीराज प्रडाक्शननिफ्राय बिगोमा कल्पना बसुमतारी सावथुन मुलुगनि फावखुंगुरफोर सोरां गयारी हेलेना नार्जारि हिरक राभा गासैबो नुजाथियो फोरमायजाथावदि बेखेवनाय हाबाफारियाव फैला जे बरगयारिया बिबुंथि लाखियो बिथांनि बिबुंथियाव बिथाङा सावथुन दिन्थिफुंनायखौ मबाइलजों रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियाफोराव फोसावनाय खामानिनि हेंथायै बुंथियो नोंथांमोना नाय इन्जय खालाम नाथाय बे सावथुनखौ रेकर्डिं खालामनानै बा फेसबुकआव लाइभ होनानै नोंथांमोना जोंखौ बुथारनो नाङा हाखराव खोलैनाङा बिथाङा बेबायदि खामानिनिफ्राय जानगाराव थानो बयखौबो खावलायो रावबो रेकर्डिं दा खालाम फेसबुकआव जाहाथे लाइभ टेलिकास्ट खालाम आं बेखौ खावलायदों गोलाव बुंनो सानाखै बिथांनि अनगायैबो फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मआबो बिबुंथि लाखियो बिथांनि बिबुंथियाव पंकज लाहारिनि सावथुन दिहुनथायफोरा बर'नि गेजेराव साबसिन हामसिनै सेथि जायगा आवग्रिनो हाथों होननानै बिथाङा मिजिंथियो आसा खालामो बिथांमोननि नाजानाया नैबेखिनियावनो थाबथायालासिनो बोसोरफ्रोमबो मोनसेबाबो फिल्म बिथांमोननि प्रडाक्शननि सिङाव नुजाबाय थाथों जों बेखौ आसा खालामदों पंकज लाहारिया लिरनाय सावथुनाव फाव खालामदों सोरां गयारी हेलेना नार्जारि आरो गुबुन गुबुन फावगिरि बिथांमोनहा बर' सावथुन गानजा फाग्लाखौ रायजो राजाफोरा अनसायनायखौ नुनो मोननाय जादों सावथुन बेखेवनाय आरो दिन्थिफुंनायखौ खमैबो 4,000 सुबुंफोरा सावथुन नायनानै खहाबनाय लानो फैनायखौ नुनो मोननाय जादों सेबखांजानाय टिकेटआ जोबजोबनायलाय टिकेट गैयालाबासिनो टिकेटनि बेसेनखौ होनानै सावथुन नायनानै खहाबनाय लानायबो नुनो मोननाय जायो बर्मानिफ्राय दिलीप बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां खुंगा सेथि इन्ड' बांला ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2019आ जोबनानै थांबाय अल आसाम ताइक्वान्ड' एस'सिएशन आटानि हेफाजाबजों काछार डिस्ट्रिक्ट ताइक्वान्ड' एस'सिएशननि बानजायनायाव 14 निफ्राय 15 सेप्तेम्बर खालाराव साननैनि हाबाफारिजों खुंनाय जायो डन बस्क' हायर सेकेन्डारि स्कुल सिलचरजों हेफाजाबाव खुंजानाय टुर्नामेन्टआव बाक्सानि बर' गेलेगिरिफोरा मुं लाबोनो हादों बाक्सा ताइक्वान्ड' एकाडेमि मुसलपुरनि हेड कोच सोगोमसार नार्जारिनि दैदेननायाव गासै सा 8 गेलेगिरिफोरा मेडेल मोननो हायो
49 किल'ग्रामनि केटेगरियाव सानदेनि दैमारी, 45 किल'ग्रामनि केटेगरियाव एल्ड्रिन मोसाहारी आरो कनिका बसुमतारिया 52 केजि केटेगरियाव गल्ड मेडेल देरहानो हायो। ओरैहाय 58 केजि केटेगरियाव देरहासार गयारी, 55 केजि केटेगरियाव माजनि दैमारी, 58 केजि केटेगरियाव भुमसोरां नार्जारी बिथांमोना सिलभार मेडेल देरहानो हायो। गुबुन फारसेथिं रमेन सूत्रधर 58 केजि केटेगरियाव, प्राणेश्वर स्वर्गियारी 55 केजि केटेगरियाव ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हायो। बाक्सानिफ्राय ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार डिस्ट्रिक्ट UPPLनि माइनरिटी सेलखौ दाफुंनाय जाबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्ट UPPLआ स्पेशल कन्वेन्शननि गेजेरजों माइनरिटी सेलखौ दतमा ब्लक UPPL अफिसाव ब्लक UPPL फोरनि गोबां थान्दैफोरनि नुजाथिनायाव आबुङै दाफुंना लानाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। আমি একলগ হই আমি এই অপহাকলৰ বিৰুদ্ধে দুৰ্নীতিৰ বিৰুদ্ধে ভ্ৰষ্টাচাৰী সকলৰ বিৰুদ্ধে আমি আন্দোলন কৰিছোঁ। दाफुंजानाय सेलनि बिबानगिरिफोरा फारिया आफादगिरि मोहम्मद जाहिरुल इस्लाम, गाहाय नेहाथारि मोहम्मद मुनसेर मान्डल आरो लोगोसे गासै 52 भाइस प्रेसिडेन्ट एसिस्टेन्ट सेक्रेटारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिनानै बिबुंसार लाखियो फारि UG ब्रह्म प्रेसिडेन्ट UPPL, जिरेन बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट UPPL, मोहम्मद हानिफ आली प्रेसिडेन्ट माइनरिटी सेल, मोहम्मद नूर आनसारी जेनेरेल सेक्रेटारि माइनरिटी सेल, जमैवारी MCLA दतमा। এইবাৰ আশা থাকিল যে অহা 2020 চনত আমাৰ যিটো বিটিচি নিৰ্বাচন হ'ব এই নিৰ্বাচনত আপোনালোকৰ বিপুল সমৰ্থনত আৰু সহায় সহযোগত আমি কমেও 30খন সিট দখল কৰি বিটিচিৰ এটা শান্তিপ্ৰিয় চৰকাৰ গঠন কৰিব পাৰিম বা সক্ষম হ'ম। बिबुंथिनि गेजेरजों फैगौ 2020 नि काउन्सिल बिसायख'थियाव देरहासार जाना सरकार दानायनि सोमोन्दै बिथांमोना सावरायलायो। आफादगिरि बिद्याधर ब्रह्म चौधुरिया मेलखौ दैदेननो होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सेक्रेटारि दतमा ब्लक UPPL नि सोमखोर ब्रह्म बिथाङा। बाक्सा जिल्लानि बनगावआव डन बस्क' फरायसालिखौ बेखेवनाया जानानै थांबाय। थांनाय 24 सेप्तेम्बर खालाराव बेखेवनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। रायजो सभानि MP बिश्वजित दैमारिया बेखेवनानै होयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा बनगावनिफ्राय बिरफुं बसुमतारी बिथाङा। IJSSS NGOनि बानजायनायाव बेंटल दख'रा एबसुजों जयै इन्टारनेशनेल पीस डेखौ फालिनाय जादों। फालिजानाय मुलुगनां गोजोन सानाव फुटबल गेलेनाय आरो हारिमु मोसानाय मेथाइ खननायजों सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। गाहाय आलासि महरै दङमोन एक्स प्रिन्सिपाल बेंटल हायर सेकेन्डारि स्कुलनि सुइलेन इस्लारि आरो लेंहरजानाय आलासियाव दंमोन BTC गावबुरा एसोसिएशननि सेक्रेटारि रेबुट खेरखाथारि, चिरां डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रोटेक्शननि एक्स चेयरमेन हेमन बरगयारि लोगोसे BTCनि वुमेन पीस फेडारेशननि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि, बेंटल दख'रा वुमेन क्लास्टार कमिटिनि प्रेसिडेन्ट। आरोबाव बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव हालामनि मेलेमजिबि सुबुंफोरा मोजाङैनो मदद खालामदों। যে আমি বহুত ক্ষেত্ৰত বহু সময়ত অশান্তিৰে জীৱন যাপন কৰা হৈছে। मख'नो गोनांदि बेंटल VCDC आरो दख'रा एबसुआ खामानि मावनाय आरो माखासे नांगौ मुवाफोरजों गाहामैनो मदद खालामदों होननानै खौरां मोननाय जादों। जोलुर बादायलायनाय टीमा हिन्जावसाफोरनिफ्राय मोनसे हानजाया कासिकत्रा हायर सेकेन्डारि स्कुलजों लोगोसे उर्बुश्री हायर सेकेन्डारि आरो मोनसे टीमा बेंटल हायर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय, हौवासाफोरनि टीमा चिरां आरो मोनसे टीमा क'क्राझारनिफ्राय बाहागो लायो। फाइनेलाव गेलेग्राफोरनो ट्रफिजों लोगोसे सार्टिफिकेट, टी-शार्ट आरो एसे रां होनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों। बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि गुबै थांखिखौ मिन्थिनो मोननाय बादिब्ला 21 सेप्तेम्बराव हादरारि गोजोन सान फालिनायजों लोगोसे बे सानाव IJSSS NGO 21 सेप्तेम्बराव हादरारि गोजोन सान फालिनायजों लोगोसे खुंफानाय। IJSSS NGOआ बे सानखौ गेलेनाय मोसानायजों हालामाव गोजोन थासारि आरो धोरोमजों खौसे लाबोनो हास्थायनाय आरो बोथोरनि आबहावाखौ साखोन सिखोन लाखिनाय, देहानि सावस्रिखौ जोथोन लानाय बायदि बायदि होनना मिथिनो होदों।
हांख्रायजानाय आलासि बिथांमोननो आर'नाइनि अनगायैबो बरायनाय समाव मान बावनाय महरै बिफां फुलिबो होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरां अन्थाइबारिनिफ्राय सरजन नार्जारि बिथाङा। हरिसिंगा बाथौ धोरोमारि लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा 27थि आध्यात्मिक आरो ध्यान सोलोंथाइ लाइमोन शिबिरखौ फैगौ 5 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायसिगोन। 5 आरो 6 अक्ट'बर साननैनि हाबाफारिजों खुंजानो लानाय हाबाफारिखौ आमबागाव बाथौ थानसालियाव खुंनाय जागोन होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 नं भावरागोजा गामिनि सासे आइजोआ गोमानानै दङ। सेरफांगुरि पाटगाव ओनसोलनि सिङाव थानाय 3 नं भावरागोजा गामिनि सबनी बसुमतारी होननाय हिन्जावा सान 12 जालांबाय गोमानाया। मोनथि होनाय बादिब्ला नखरनि रावखौबो मिथियालासे हिन्जावा खारखोमालाङो। हिन्जावा सासे गथ'बो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरबाफोर नैबे सावगारियाव नुनाय हिन्जावखौ नुयोब्ला नखरनि नम्बर 7636955278 नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा हांखोनि फायखि रामदास बसुमतारीनि 16थि थैनाय सान आरो 9थि गोसोखांथि सानखौ फालिदों। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा हांखोनि फायखि रामदास बसुमतारीनि 16थि रुंसारि सान आरो 9थि गोसोखांथि सानखौ फालिथायखौ बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय जपादं गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जपादं गोजौ फरायसालियाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। फुंनि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि अतुल स्वर्गियारिया। बेनि उनाव मुंख्लंनो बिबार बावजेनो रामदास बसुमतारीनि फिसाजो जुनु बसुमतारीया। हांखोनि फायखि रामदास बसुमतारीनि गोसोखां सावरायमेलखौ बेखेवनानै होयो जपादं ओनसोलनि बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा किरण चन्द्र मोसाहारिया। बे सावरायमेलावनो फुंखा सुबुं महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि दीपक बसुमतारी आरो बरपेटा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि जति बर'आ। माननि आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।